बेलाखौनो हामबाय मिडिया ताखुकनो जों दिनै आरो फाय नुकमानि मियानि सिमिनो कायसा दुर्घटना उसकां हर थांनाय 12टाव कायसा गारि एक्सिडेन्ट नंगै आसाम हास्टेव दिमा हासावहाय जागा कायसाव गुरुंसाव थांगै गारि एक्सिडेन्ट नंमानि जों नुगै मानखा अ गारिवा जोंनि एरियानिनो जोंनि ताखुक दिब्राज देबरमा बबो लागमा आरिखा जागाव स्पट डेटखा आबुनि बागै जों दिनै बरनि नक नुखुंनो ताय दिनै मांगुथुइनो नायरुकमानि बागै जों ताबुक मा सपायमानि ओंखाय बिसेस खालायै सानानै थामाखाहायसे नक नुखुंरनि बरमाथ' जों बक खुबबाय कक सावै जों बरनि बखानो मेथाबनाय बरनि बसानो दिनै कुमावै थांमानिना जों बाहाय खालायै बरनि बखानो मेथाबनानै बिनि बिहिक बिनि बता बिनि बिबि जुग बुकुमुइ ताय बुमा बुफा दङ अ बिनि बुकुमुइ इन्टारभिउ ओरैनानै थांमानि त्रिपुरा स्टेट कोअपारेटिव बैंक नि कायसा एग्जाम दंमानि आसाम हास्टेव आबुनि बागै थांतानिनो दिनै आमहाय दुर्घटना अंगै गारि एक्सिडेन्ट नि बिसिंगो ताय गारि ड्राइभार बेलाय चुआ केफेक नुंजाक दाबाव हाबै नुंजाक नि जों खोनावै मानखा आबुनि बागै जों सरकारनि थानि चिनि दाबि दंनाय अ गारि ड्राइभार निबो उचित शास्ति माननानै उंथुन तानि बागै हिनबा गारि ब खुंसा गारि ड्राइभार नि चालक बिनि आजागाव जुदि 250-300 पेसेन्जार दंखाय 250-300 पेसेन्जार नि बिनि रेसपन्सिबिलिटी दंनानै नांमानि बमाहाय खलाय केफेक खलाय नंमानि बागै दिनै गोबां माजराय रक आजागाव दुखुमानै क्रिटिकल अबस्थाय ताय सयजना नजराव सिलचर मेडिकल कलेज मेडिकल हस्पिटाल एडमिशन उंजाक आबरावनोबो दिनै बुबाग्रा नायहरनानै बागै साका ताय रिरहर कामियाव दिनै अकुथुइनि लास्ट नाहारना बागै दिनै दामछरा कचुछरानि अनरेबल एमडीसी धीरेन्द्र देबबर्मा ताय YTF नि GS जेम देबबर्मा बर खरंनिनो बुबाग्रा दायित्व माने यागुलो न बक थांगै तिनि कुथुइ मां कुथुइ तिनि आइचुक फुं जराव तुबुखा ताय तुबु माने बिसिंगनो जों ताबु बनो बेबाक बिनि सामुं रपायखा आबुनि बिसिंग जों बायतिनि अर फाय मानजाखा चिनि मिनिस्टार अनरेबल मिनिस्टार चिनि बिश्वदेव देबबर्मा ताय फाय मानजाखा PTA EM सुहेल देबबर्मा ताय फाय मानजाखा आमहाय खायनो YTF नि वर्किंग प्रेसिडेंट प्रस्मित ताय TISF नि स्टेट नि प्रेसिडेंट साजरा देबबर्मा बरक फाय अर मानजाक फायका ताय चिनि अर चिनि लोकाल MLA स्वप्न दासपाल बबो फाय सकपायखा सकपायै नकनि बररनो खाकाहाम ताय खारसामा याफारै ताबुंनो जतो नक जों अर निकि फिलै दंबाय सरकारनि सिमि एबा गभर्नमेन्टनि सिमि बाहाय सुबासु रोजागनाय एबा बाहाय इनिशिएटिभ ना हारका जे फाइनाय रक ताम रक ककसार क्लांखा नखुनु बुबाग्रा जोंनो साका चिनि बिसिंतुइ जे तंमानि न जों दिनानि चाइतकनाय नक नुखुंनि फेमिलिनि नग बिहिगनि बागै बुमा बुफानि बागै जों वानसुकनाय एमनकि बरनि बसकांग सामुं हुमुरक दंनाय कन्डोलेन्स अजारा रग बसे बाचुरुदि फायनाय थियाबा जों ताबु आमखाय दिनानि नै कक ग्राक सावै मिया कोड अफ कन्डाक्ट चलिवै दंमानि चिनि त्रिपुरा हास्टेव लोकसभा पाइद्रप चिनि रेजाल्ट उंयासाक जे फायनाय जुन मासनि 4 तारिख उंयासाक जों आमुतै खायने हिनै जों कग्रिवै माइया फियाबा चिनि बुबाग्रा सावो जों दंगो अ फेमिलिनि लोगो जों जागा नायनाय बताबो खातार हास्टेव साक खामियानि बागै साक फुनुंना बागै थांजाकनि बागै दिनै अर सकपायै माइया त्रिपुरा हास्टेव सकपाय माने लगेनो अनक नुखुंना फायै बिजित खायफायनाय थांबाय